আমার স্যার নাই এর কারণে আমি একটু খেলি আছে खुलुमबाय माने जोंनि बे माबाया जोंनि गामियाव ओरैबायदि जाहोना गोलैना दोङो जेला मास्टार गैया जोंनो दा मास्टार नांगौ खुलुमबाय जिहेतु बे स्कुलाव फोरोंगिरि गैया बेखायनो आङो बेयाव साननैसो फैनानै बिथांमोननि जेनेबा इयुन जिउखौ नायनानै फोरोंफैदों आरो साननैसो ओमफ्राय आं बे स्कुलावनो फरायनानै थांदोंमोन रोङिया दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा 79 नं भातकुसि एलपि स्कुलाव दिनै बे हाबाफारि मोनसे लानो गोनां जादों निउस खालामनो गोनां जादों मानो होनब्ला थांनाय 1 मेनिफ्राय बेवहाय दिनैसिम ब्लक एलिमेन्टारि इडुकेसन अफिसार आरो डिस्ट्रिक्ट एलिमेन्टारि इडुकेसन अफिसारा दिनैसिम फोरोंगिरि सासे थिसननो हायाखै मानो होनब्ला दा बेनि थाखाय जोङो 19 तारिखआव मे मांखोनि जोङो डिसिनाव थांगबायमोन रायजोफोरखौ लानानै बिनि उनावबो बिथांमोना 10 दिननि सम होनाय उनाव जों दिनैसिम 10 दिन नेनानै मोनथ'वाखै दिनैसिम 20 दिन जाबाय नाथाय बिथांमोना फोरोंगिरि सासेखौ थिसननो हायाखै बे जोबोद दुखुनांथाव आसामनि जायबा मन्थ्रि दं इडुकेसन मिनिस्टार बिथांमोननिसिमबो जोबोद दुखु फोरमायनाय थाबाय मानो होनब्ला माने फरायसुला फरायसुलिनि इयुन जिउखौ नायनानै बिथांमोना थाबैनो जेसेबां हायो फोरोंगिरि सासे बेवहाय थिसननांगौ आरो जुदि बे हाबाफारिया माने फोरोंगिरि थिसननाया फैनाय 48 घन्टानि भितराव जाफुङाबा जोङो रोङिया दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा रायजोखौ लानानै रोङिया नोगोरमायाव आन्दलन खालामगोन गोनां जायोब्ला 31 नं राष्ट्रीय नेशनेल हाइवेआवबो जोङो बेखौ प्रटेस्ट खालामनो बाध्य जागोन नाथाय बिथांमोना जुदि जोंनि खावलायनायखौ थाबैनो लाखिनो हायाब्ला जों बेफोरबायदि खामानि मावलांनो गोनां जागोन आरो गुरै खावलायनाय फोरोंगिरि थिसननो थाखाय डिस्ट्रिक्ट एलिमेन्टारि अफिसार कामरुप डिस्ट्रिक्टनि जायबा तपन कुमार कलिता दङ बिथाङाबो थाबैनो जोंनो फोरोंगिरि सासे होगोन होननानै जों आसा फारिगोन ब्लकनिफ्रायबो बिखौ हांख्रायबाय दोङो नाथाय रोङिया दख'रायाबो हांख्रायनायाव रायजोनिबो हांख्रायनायाव बिथांमोना बे हाबाफारिखौ जेसेबां हायो माने गुसुं खालामबाय दोङो बा स्ल'लि खामानिखौबो मावबाय दोङो जोंहा बे दुखु फोरमायनाय फैबाय थानाय समाव बे हाबाफारिया माने फोरोंगिरि थिसननाया जायाब्ला जों जोंनिफ्रायनो राहाफारि लानांगोन खुलुमबाय माने जोंनि बे माबाया जोंनि गामियाव ओरैबायदि जाहोना गोलैना दोङो जेला मास्टार गैया जोंनो दा मास्टार नांगौ माने माने स्कुलाव 2 माह जालांबाय मास्टार सासेबो गैया माने 5 दाननि कारने जोंनो मास्टार हरो आरो रिटायार जायो दा जोङो 2 माह जालांबाय स्कुलाव मास्टार गैया जों दा मास्टार नांथारगौ आरो गले गले बेखौनो खावलायो जेला जोङो असम सरकारखौ जोंनो स्कुलाव थाबैनो जे साननैनि गेजेराव मास्टार नांगौ आरो जोंनो